1996 बेवहाय बर' आरो आदिबासी बबा खनायाव मुस्लिमजोंबो जाबाय बहुत आलाय आथानि जाबोबाय नाथाय बांगालफ्रा आरो आदिबासीफ्रा धरना होनानै मोनबाय 50,000 खरि पुनर्संस्थापनखौ नाथाय जोंनि बर'फ्रा धरना होनो रोङैयाव माने जों नागार जानाय बायदि जादों नागारलांजादों जोंखौ सिनायाखै आरो जोंनि स्रि स्रि दरखास्त होनायखौ जों गनायाखै बिनिखायनो जों दा सिगांनि कंग्रेस सरकाराव दाबि खालामदोंमोन बिदोंमोन चिफ मिनिस्टार क्वार्टारावबो थांनानै बुंलायबावदों बिलायबावदों मेमरेन्डाम होदों होमब्लाबो जोंखौ खेल खालामाखै बिनिखायनो सनवालनि दिनावबो सनवालनो बङाइगावआव प्रथम चिफ मिनिस्टार जानाय समाव बङाइगाव मिटिं खालामनायावबो मेमरेन्डाम होदोंमोन बिथाङा आं नोंनि स्टेटखौ ग्रहण खालामबाय फाइलखौ होननानै बुंदोंमोन नाथाय बिथाङा 5 बोसोर एरायलांबाय बिथाङाबो मावना होआखिसै बिनिखायनो दा जोंनि बे बर्तमान दि गभर्नमेन्ट गोदान सालायदों हेमन्त बिश्व शर्मा सारा जाहाथे जोंनि गरिब गुन्द्राखौ मोजाङै जाहाथे नायो गोख्रैनो जाहाथे जोंनि सेंसनखौ बे बारावनो नैबे साननै दंबावो मार्चआ बेखिनि दिनावनो एकदम बाजेटआ जाथारनांगौ अन्नानै जाहाथे डिसि सारा थाबैनो फाथायहरो हेमन्त बिश्व शर्मा जाहाथे बाजेटखौ खालामो आं बेखौनो बुंनानै बिटिआर सरकारनि सायाव मा बुंनो सानो बिटिआरनि सरकारनि सायावथ' जोंहा प्रमद बर'नि सारनि सिगाङाव बुंगासिनो दं आरो बिथाङाबो नाजागासिनो दं बुंगासिनो दं नाथाय दा हेमन्त बिश्व शर्मा आखायाव लादोंना लायाखै बिनिखायनो लागोन लाया जों गोसो फोथायाखै बिनिखायनो रायजोयैनो ओंखारनानै दिनै डिसिनो जों मेमरेन्डाम होनो नागिरदों आरो होसिगोनबो नै दानो आरो दिनैनि बिथोरावनो जाहाथे अन्नानै हजों मेसेजाव फाथायो जाहाथे हेमन्त बिश्व शर्मा आरो रेभिनिउ मिनिस्टार जाहाथे गोख्रैयैनो दिनै गाबोननि बिथोराव जाहाथे बाजेटखौ आखायाव लायो बेखौनो बुंनानै आं फोजोबबाय नाम बिपिन कुजुर मैं আজি 1996 চনৰ পৰা আজি জাতি সংঘৰ্ষত আমি বহুত হাৰাশাস্তি হৈ আজি 1996 চনৰ পৰাই আজি কিছুমানে মানে আমাৰ আদিবাসী আৰু কিছুমানে বঙালী মানুহ এই মুছলিম মানুহ ইহঁতে 50,000 কেজি ইহঁতে সাহায্য পাইছে কিন্তু আজি দুখৰ বিষয় আজি আমি আজি 4,285 ঘৰ ফ্যামিলি আজিলৈকে আমি একো পোৱা নাই চৰকাৰৰ পৰা আমি বহুত দিনৰ পৰা কংগ্ৰেছ চৰকাৰৰ লগত আমি যুঁজি আছো দাবী কৰি আছো কিন্তু আজিলৈকে কংগ্ৰেছ চৰকাৰ আমাক কোনো ধৰণৰ ব্যৱস্থা কৰি দিয়া নাই যাতে এইবাৰ আমি আজি ধৰ্ণা কৰাটো আমাক পুনঃসংস্থাপন পাবৰ কাৰণে চৰকাৰৰ পাছত আমি দাবী কৰিছো আজি বিটিআৰ চৰকাৰত প্ৰমদ বৰকে যাতে আমি আগতীয়াকৈ কৈ আছো আৰু কৈছো আজি এতিয়া অসম চৰকাৰে হেমন্ত বিশ্ব শৰ্মা চৰকাৰে যাতে এইবাৰ আমাক এই 4,285 ফ্যামিলিক পুনঃসংস্থাপন দিয়াৰ কাৰণে যাতে অনতিপলমে আমাক শীঘ্ৰে এই ব্যৱস্থা লোৱাৰ বাবে আমি চৰকাৰক আহ্বান জনাইছো 50,000 जोङो मोननांगौ हिसाबै जोङो आसा खालामनानै दङ बेनिफ्राय बे 50,000आव आदिबासिया मोनबाय बांगाला मोनबाय जों बर' मानो मोनाखै जाथाया सोरजों जादों बर'जों जादों दा बेनिखायनो जोङो नैबे 50,000खौ जोङो डिमान्ड खालामगासिनो दङ बेसेबां नखरफोरा जोंनि दा नखरा जोंनि 4,285 चिरां क'क्राझार ओमफ्राय दतमा लानानै बे मोनथाम आथिखालनि सरकारनि सायाव मा खावलायनो सानो नोंथाङा दा जोङो बे मोननांगौ फिथाइखौ जोङो सरकारनाव दा दाबि खालामनो गोसो जादों आरो जोङो खावलायदों जोंनो अननानै बे फिथाइखौ जोंनो होयोब्ला गाहाम जागौ